ओइ सेवनाय हौवा अबाव थांनो नागिरदों? खामानि दं आंहा एसे थांनो नागिरदों। मा नोंफा खर'नि अबाव खामानि दं नोंलाय? दिनै रबिबारनि सानावबो नों न'आव थाया नामा? मा रबिबार समबारनि खोथा फैयो बेयावलाय? मा खोथा फैया बेलाय फाफि हौवा साला सेवग्लिनाय जेबोथ' खामानि दामानि गैखाया जय साहा लोंनायल' स्कुलनिफ्राय फैनानै जेबो खामानि सामानिसो मावखाया इसेबोथ' हिनजावनो खामानि मावना होखाया। मा मावनांगौ जालायखौ आंहालाय मा मावनांगौ आंलाय हिनजावफोरनि खामानिखौनो मावगोन नामा? मा नोंफानि हिनजावफोरनि खामानि मा नोंफानि हिनजावफोरनि खामानि बेलाय रबिबार रेस्ट लाग्रा नामा इसेबो सानफ्रोमबो ओंखाम सङै जाहोनांगौ नोंसोरखौ जेबो सङा आं संनो ओंखाम साला न'खर बेंनायावनो न'खर नायनायावनो सम थाङो साला सान्ति गैया सानसेबो रेस्ट मोना गामियाव थांनो नागिरदों आं मायबा खामानि दं आंहा न'आव था। आया आंहासो खामानि दङ ओंखारलांनो नागिरदों एसे खामानि दङ। नोंनि खामानिखौ बादो नोंफानि खिजानाय खामानि आं हले संखायानो सानजौफुआव गाहाम मोनथिखा फुङाव उदै बेरलांनानै जाखादो जानोबा जा संनानै जा आरो सानजौफुआव संखाया आं रेस्ट गैया बेयाव सानफ्रोमबो ओंखाम संनाय सुनाय खावनायल' संना जानोबा जा आरो आंखौ एख' बुंखानाङा जेरावबो सान्थि गैया खामानि जायालै बे हिनजाव सासेजों संनोबा संना जा आंनि सिगाङाव दा जेबो बुंखानाङा खिन्थु आं फैनानै संखाया दे मोनथिखा नों आंनि सिगाङाव बिमा ओंखाम संबायना होननानै बे सालाफोरनि थाखायथ' न'आवथ' थांनो मोनखाया बिमानि न'खौथ' गाहैनोनो मोनला संनाय जानाय खामानि मावनाय बे हौवानि खामानि मावनाय ओंखाम संनाय बेयावनो दिन थाङा नोंनि थाखायनो जेराव थांनो मोना मोनथिबाय? देलै थां जेराव थां गाख्रबबाय थायो। आरो बोरमाया मोजाङै नायखा खिन्थु बारि उनथिं होना दोनदों दोनदाला हेबनानै थाबासो बे खिन्थु थैना थाबा। थांलै थां आंहा गोथाव पकरा गुदुं एवना जानो र' साला सानसेबोथ' मोजाङै एवना जाहोआनो गोथाव जाखाया संनोबो रोङा गावनो संना जागोन दिनै। फैला दस' बासान दाबो थांगौबायसो नामा गंसेबो गैला नामा? राजा बासानो फैला माथो गंसेल' खारो होमबा खारनायाथ' गंसेल' खारनाङा दानिनि आदाया दस' गारि फैयो होनना बुंदोंमोन बेनोथ' गोबावानो जाबाय नेनाया फैनांसिगौमोन 10 मिनिटसो जाबायना नेनाया। औ जाबाय र' सोरखौबा सोङै बन्द' बे फान दखानिखौ सोङै बन्द' बास फैना फैया अथ' नाय सोङैनि साला सालिफोरा थांनो ओंखारबाय थां जेराव थाङै थां फैनानैसो मजाखौ मोनगोन नोंसोरो बिब' बिफं आंखौ सोबानाया बेनि खिथेरखौ मोजाङैनो मोनगोन नोंसोरो थां जाख्लासो आं जाख्ला मावो बुंफ्ला आंखौ जा एदावना लायो बियो खारग'खाया खेला हाबिला आंखौ सिनायाखै सोबानो फैदोंमोन नायबाय था आं बे जाख्लानि खामानिखौ आबौ आं जाख्ला बुंदों आबौ आंनो नोंनि मदद नांगौ जादों सासे सिख्लाया आंखौ सोबादोंमोन दा बिनि खिथेर लानांगौ आं आबौ नों दिनैनो फै नों गैयाबा जानाय नङा खामानिया आं हानाय नङा हारसिं नों फै औ माबारै तेरा रास्ता में छोड़ू ना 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 ओइ गुटाल मा खालायदों थोनाय बेरायनो थांथ' मा बेरायनो थांनो अबाव थै दा थां सम गैया आंना जि सुनांगौ। ओइ नोंलाय मा जादो खामानि मावबाय थायो जिफोरखौनो बिनानाव सानै जानो दङ बिमा दं बिबै दं सोरबा सुगोन दोन ओइ आं मालाय सुनायखौ फसायालै ओइ थौना बाल खामानिखौनो मावखाबाय थायो रेस्टखौनो मोनखाया थौना दोनै दै बेरायना फैनो थौलै बाल थौना एसे सम लागोनलै अबाव थांनो नागिरदों अबाव बेरायनो थांनो जेरावबाबोब्रा सेंग्रा मानसि अबाव थांगोनब्रा मानसिफोर थांलाबायसै माथो दाना थाव सोगोन दे आङो नेनागोन खिथु दसे आंना बे जिखौ सुखांनासो थांगोन आं ओंखाम जायाखै आं ओंखाम जायाखै नोङो मा ओंखाम जायाखैलै जायाखैलै जानो होननानै र' दसे थाबाव एसेबां आथुर जानाङाब्रा सहैगोन दे माबोरै खालाम खाथिं थांबानो सादा सिगारेटल' मोनामथारो मोनामदों आबै आंलाय माथो मोनामा जाथों होननानै सेन बुरजामानि लादोंमोनलै सिखोमानो हायो बेबायदि जानाय लोंनायफोरखौ मोनामनायखौ सोरबा सिखोमानो हायो मानोथो एसेबां बेफोरखौ सोब्ला जोबजि खालामोहाय आबौ बिदिन्था गारसिगोनलै आबै गारसिगोन डिग्रि मोनबानो गारगोन आङो बे गारनायानो सोरबा डिग्रि मोननाय मायबा मोननाय थालायो नामा एथ' मोनामो बेबायदि गाज्रि गुज्रि बेफोर बुस्थुखौलाय मानो सोबबाय थानांगौ मानो जाबाय थानांगौ जाग्रा बुस्थु मोनला होमबा नोंसोरो दखानफोराव बे दखानफोराव थांनाय लोगो बे सादा सिगारेट बेखौल' नोजोर थांखायो नामा नोंसोरो फान दखानाव थांनानै बेफोरखौनो गसं जिराय बेफोरखौनो जाबाय थायो जानो गोनां जेबो मोनासै नोंसोरो र' बुरै नोंखौबो निसा नांहोगोन र' आं सिरि गाख्रबबाय थायो एथ' मोजां बुस्थु मोनो जाग्रा बेफोरखौ जानांगौ आफेल आंगुर नारें खमला मा दङ दखानाव मिथाइ मुथाइ बेफोरखौ जानो हाया
बे सोब्ला सोबसि सादा मादा सिगारेट बेफोरखौलाय मानो जाबाय थानांगौ ए बुरै बेफोरखौ जायो नामा सेंग्रा मानसिया बेफोरखौ सिख्लाफोरा जायो सिख्लाफोरा नंगौखौनो बुंदों दे नंगौखौनो बुंदों नोङो नोंना नंगौ दे जानाय बुस्थुआव लिरनाय थायो दे बेखौ सिख्लाया जायो बेखौ सेंग्राया जायो होननानै हा नोंस्रा जेबो बुंनो गोनां गैया बेफोरखौनो साननानै लाबाय था गोसोफोराव गाज्रि बुस्थुफोरखौ जादो दा मायबा बुंब्लाथाय सिख्लाफोरा जायो होनना बुंदो आबै नोङो बांद्राय बखिलै रां खिन्थार सान्थिया फै थांसैलाय माबा बुरैयानो बरिंथारलै माबा न'आव दसे सान्थि थानोगा थुइ मोजां बुंब्ला गाज्रि जायो बिमायाबो बेनो फिसायाबो बेनो हाबा अबावबा थांनो नागिरदों नामा औ आयै नै नारखो दानि लिंफैदोंमोन अबावबा बेरायनो थांनो बेयावनो थांनो नागिरदों मायबा नांगौ माने आबा माबासो बै आं खेबसे नों थांनायनि सिगांनो फुजासो होनो सानदोंमोन होनो हागोन दे माबा आबा न'थ' होगोनानो बेनिफ्राय अबेबा मन्दिर गिदिराव थांनानै होगोन सानदोंमोन आं एसे दान पुण्य खालायनानै हुम सुम सावनानै एसे जयग'फोर सावनानै बेबायदि माबानो सानदोंमोन मन्दिराव जागोन दे थांनो हागोन दे आयै आं मिन्थिगौ नों आंखौ बे साख्रिखौ मावजानो गोसो गैयामोन थांजानो बादोंमोन होननानै औ आबा थांजानोथ' बादोंमोन नाथाय माथो खालायबावनो थांदो आरो जेबो टेनसन लानाङा आयै आं मोजाङैनो थागोन आरोलाय बोसोरावनो खेबसे खेबनै फैखायोना आं बेबायदि साख्रिखौनो मोजां मोनखायोमोन आयै बेथ' नंगौ र' बेबायदि बन्द' मोनबानो फैब्रबनो हानाय नङा आरो बे साख्रियाथ' बेबायदिबो नङा सुथि लानानैसो माबायदिबा जाहैयो दा जागोन दे आयै बेफोरखौ टेनसन लानाङा फैखायोना बयबो सुथि लानानै फैगोन आरो अबाव थांनो सिखिदे लुलु मोनाव थांनो नायदां मानो मालायनियावल' थांबाय थानांगौ सोरांबानो सोरांनायजोंलाय मा खोथा लोगो नालाय थांगोन आरो न'आवनो थाबालाय माथो जायो माथो गामियावनो थांबाय थायो उन्दै गथ'फोरबायदि दानो आरो थांबाथाय फैनो रोंनाय नङा मालायनाव बेबायदि थायो नामा गाज्रि मोना नामा अबावथ' थांबाय थायो आङो आयै दिनैसो थांनो नागिरदों ओरैनो मालाबा बेलासि दसे थाङो थांनायखौबो मानो बेबायदि बुंबाय थायो थांगोन आं मा खालायबाय थागोन आंलाय न'आवलाय दसे लोगोफोरजों बेरायबासो गोसोफोरखौ मोजां मोनो थांनांगौ दसे थाना फैनांगौ एसेबां गोबाव थायो नामा आरो सानफ्रोमबोलाय मानो गामियाव थांनांगौ मालायनाव थांनालाय माथो समफोरखौ ओरैनो एंगारहरलाबायनांगौ न'आवनो एसे फरायनो हाया गथ' गोरलैफोरबायदि फरायनाय बाथ्रा बुंबाय थानाङा आयै आं फरायनो बासियो फराया बे सासे गथ'आबोदि फरायनायाव एसेबो गोसो ज'आ मोनसिगोन आगै मोनसिगोन औ बे सकनिफ्राय पिकनिक गारियाव गाखोनांगोन बेनिफ्राय ससे थांबानो मोनसिगोन आब' दा बिसिनाव थांबा जों ओंखाम मोनजाखागोन ना आङो ओंखाम उखैबाय आब' जानाया माबा मोनसे जागोन दे आगै आं माबा दैबो गांसोदों ओंखामबो उखैसोदों फैसोबायसो दखानाव जानो होनबा माइबा थौ जानोबालाय जाना माबार थांसै थौ आदा गुथा लोङो आथुथा जाबाय थौ जालाबालाय बेयाव नेथ'न र' पिकनिक गारिया बेखिनो फैगोन नै गंसे फैदों आब' औ थांगोन ना थाङाथाय बेखौनो बुंनो र' जुगामिया दाखालिनिफ्राय फन खालायबाय थादोंमोन आंबो टेनसनावनो फनखौनो रिप्लाय हरनाय जायाखै फन खालायनो र' गाज्रिसो मोनना दं खोमा आंखौ फन खालायनो र' गाज्रिसो मोनबाय खोमा आंबो बावनानैसो दंमोन फटनो आरो हाबिलानि टेनसनावनो फननि फन रिसिभ खालाम दालाय आंनालाय जुगामिनि मानि प्रयजन दा जुगामिनि गोनांथि गैथ'आ दासान्दि आं हाबिला जानानै दंखायो दासोलाय मानो फन खालायदों आंखौलाय दामानि आंनो नोंनि गोनांथि गैया आं दासान्दि आं जुगामिसो दाहाय आं जुगामि जानानै गावनो फन खालायगोन र'नि मोनथिबाय दासो खोमाखौबो आंखौ फन खालायदों दाखालिनिफ्रायनो फन खालायबाय थादों मोनसे मिस कल गैया मोनसे मेसेज गैया मोनसे फन गैया रिप्लाय गैया जेबो हमथ' आंहा दा दसे उनाव हाबिला जाना फन खालायखागोन गाबबायथ' मा जाखो हाबिलाया फनखौनो हमला माथो गाज्रिसो मोनबाय नामा बे आंखौ आंनाबो गोरोन्थि जादों बेबायदि खालायनो नाङामोन आंबो आरो हाबिलानि टेनसनावनो जुगामिखौ बावगारलायलांदों थैद आंनिबो गोरोन्थि दंलै हाबिलानि टेनसनावनो साला जुगामिनि फनखौ हमासै लोगोआनो टेनसन जाबाबो लोगोनि फनखौ रिसिभ खालामथारनांगौ थैद बे सिरिया फनखौ हमैनि गाज्रिसो मोनना थाबाय खोमा आंखौ बे एसेबां मेसेज फन हरदों मानो बेबायदि खालायनांगौ दे आं र' बेखौ फनखौ हमाखैना र' गाबोन समफोरबो थांना फैगोन र' आं बिसिनियाव गाज्रि मोनखादों बे बिनिखायनो रिप्लाय हराखै मेसेजबो खालायदोंमोन रिप्लाय हराखै बियो गाज्रि मोनखाबाय बियो आंखौ थांगोन र' गाबोन समफोरबो खेबसे खबर लाना फैगोन
बिसिनि मादैयाबो लोमजाबाय थादों होननाया हामबायना हामाखैथाय